नोंथाङाबो लाख लाख रांनि गारिनि बिगोमा जानो गोसो दं नामा? खाफालाव दंब्ला 100 रांजोंनो जानो हागोन लाख लाख बेसेननि गारिनि बिगोमा। 100 रांजोंनो मोननो हागोन लाख लाख रांनि गारि। 100 राङानो नोंथांनि जिउआव सोलायनाय लाबोनो हागौ। चिरां जिल्ला हाग्रामा दालाङाव फैगौ 15 मार्च खालि खुंफुंजानो थांगासिनो दं लटारि खेला। चिरां जिल्ला हाग्रामा दालाङाव आइ रिभार निउ इयार फेस्टिभेलनि मुङै फैगौ 15 मार्च खालि बे लटारि खेलाखौ खुंफुंनाय जागोन। बे लटारि खेलायाव गोबां लाख लाख रांनि गारि मथरफोर दं, जेरै जेसिबि, बास, बलेर', महेन्द्र स्कर्पिय' आरो गोबां लाख लाख बेसेननि गारिफोरा बे लटारि खेलायाव दं। जुदि नोंथाङाबो 100 रांजोंनो गोबां लाख लाख बेसेननि गारिनि बिगोमा जानो सानदोंब्ला चिरां जिल्ला हाग्रामा दालाङाव आइ रिभार निउ इयार फेस्टिभेलनि मुङै खुंफुंनाय लटारिखौ लानो हागोन। नङाब्ला नोंथाङा नैबे 600306979 8 नङाब्ला 9864987854 जानबुं नम्बरनि गेजेरजों लटारिखौ लानो हागोन आरो सुलाद लानानै आबुङै मिन्थिना लानो हागोन।